बेरान हामबाय जों साइमानो थानाय मिया हर दिनै स्टुडेन्ट खरक नै आगोलि दङै बारा दङै परिमानि गाय खरकसा फुलबार जमातिया ते खरकसा भलेन्टरियान फुलबार जमातिया बिन दानानि अरा माइसे हाइफोरु लामाव कासुजागै गुबुननिबो संबरक बाय बुजाखा खबर मांखा आबुनि यागल हाइनो हाय तेसा दिनै स्टुडेन्ट खरकसा भलेन्टरियान मुङै बबो परि तंमानि जराव नगो हाबै एटेक खालायजाखा ओंखाय अमति हाइ घटनाव आगोलि हाइ गोसारो जों अमति हाइ घटनाव नुगै जों बेलाय सेलांगो ते कन्डेम याफारो ओंखाय अम हाइ घटनाव जों खोनावै दिनै पुलिस स्टेशनाव फायखा जेहेतु अम इस्ट थानानि आन्दार खालायो ओंखाय जों पूर्व थाना फायै उसिबे मालायखा उसिबे कक सालायखा ओंखाय उसि जोंनो कक रिखा जे केस रेजिस्टार खालायखा ओंखाय बर' CCTV नि फुटेज बाय बर' कालप्रिट दंनो खायखा आइडेन्टिफाइ खालायखा সম্ভবত তিনি সারেনি বিশিং কালপ্রিট এরেস্ট थांगोन होननानै जों खाख्लायो ते उसि सारो जों मामोन कग्रिखा ओंखाय आं सानाम समाखाय दिन आगुलि हाय एरियाव दिन दिप्रसार जे बसक सिकिउर जों अ पार्टी मुंनो नुगैनो जों सिउ ताम हिमाल अम घटना कायसेया थानाय सालसके मास 2 मास सिगांबो नन्दनगर हाय एरियाव अफिसार दिन पुलिस अफिसार दिन बर' खरकसा सेम तिखाय घटनाव कलायखा आबुनि हलो SGPU हाई कैसे टॉप माने कि कैसे रेस्पेक्टिव नि पोर्टफोलियो नि कैसे ऑफिसर बि नुखुंनि बरक कोन्त सिक्योर करि आगरतला शहर ओंगे अमति हाई साधारण स्टूडेंट दक बर सिक्योर तंसिनाय जों अमन सारामु जों जे आगरतलानि जे आइन शृंखला अम बेलाय तरक तरक बेहालङि दङो अम जों त्रिपुरा सरकारनाव सानाय जे अमति दङ नजर रिमान नांना किसा जों राजनीतिसिम खायनाया जों चिनि राज्यनि बकाइसा शान्ति शृंखला आइन शृंखला जों बजायतनो नाबा चिनि जतनि दायित्व होनि आखा खालाय